खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव नाव बेलथायनाय जाथाय गसाइगाव महकुमानि 1 नं गुरुमारासर संकस दैमायाव नाव जाब्रथाय जादों नाव गोदोनाय जाथायजों दासिम 2 आइजोफोरा गोमानानै दं आरो 3 आइजोफोरखौ रैखा खालामनो हानाय जादों फोरमायथिनाय बायदिब्ला 1 नं गुरुमारासरनि दुखुथिया 5 आइजोफोरा नावनि गेजेरजों दै बारनानै बन लायदोंमोन बेयावनो बन खनानै फैफिननाय समाव नावा बेलथायदों नाव बेलथायनाय लोगो लोगोनो 3 आइजोफोरखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा रैखा खालामनो हादों नाथाय 2 आइजोफोरखौ मोनिलाय एसडीआरएफनो खौरां हरनायाव एसडीआरएफजों लोगोसे गसाइगाव पुलिस हान्जा आरो ग्राहामपुर आउटपोस्टनि हान्जाया फैनानै आइजोखौ नागिरफैदों नाथाय दासिमबो गोमानानै थानाय 2 आइजोखौ मोननो हानाय जायाखै नाव बेलथायनाय जाथायाव गोमानाय 2 आइजोफोरा फारियै रहिम शेखनि फिसाजो रुमिसा खातुन आरो गुलाम हुसैननि बिसि साफिया खातुन बेराफारसेथिं रैखा खालामनो हानाय 3 आइजोफोरखौ फाहामथायनि थाखाय आलिपुरदुवार देहा फाहामसालियाव थिसननाय जादों गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय एप डाउनल'ड खालामनायाव नोंथाङाबो सांग्रां जानाया गाहाम एप डाउनल'ड खालामनायजोंनो लुथिनानै लांजादों 61,312 रां बिश्वनाथनि अरुण नागा लुथिनानै लांजादों 61,312 रां बिथाङा जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनाव सिनाय मोनै सुबुङा एसबीआईनि मुं लानानै कल हरदोंमोन बेनि उनाव क्रेडिट कार्डआव 4,900 रां दाहार जानानै दं होननानै क्रेडिट कार्डखौ दाननानै लानो थाखाय बुंहरदोंमोन बे लेखायै अरुण नागाबो गावनि क्रेडिट कार्डखौ दाननो थाखाय राजि जादोंमोन बेयावनो सिनाय मोनै सुबुङा गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय एनिडेक्स एपखौ डाउनल'ड खालामनानै लानो थाखाय थिनहरदोंमोन नाथाय एपखौ डाउनल'ड खालामनाय लोगो लोगोनो बेंक एकाउन्टआव थानाय राङा दानजादों मोनथाम ट्रेन्जेक्सनाव गासै 61,312 रां लुथिनानै लानानै थांजादों बेंक एकाउन्टनिफ्राय रां दानजानाय जाथायखौ लानानै बिश्वनाथआव थानाय एसबीआई ब्रान्चनाव खौरां हैनायावसो गासै जाथाया सोराङाव फैदों जाथायखौ लानानै बिश्वनाथ सारियाली पुलिस थानायाव एफआइआरबो होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों अरुण नाग बिथाङा T20 वर्ल्ड कापआव भारतनि हान्जाया सेमि फाइनालाव सौहैनो हाबाय बांलादेशनि हान्जाखौ फेजेनखांनायनि उनाव भारतनि हान्जाया T20 वर्ल्ड कापनि सेमि फाइनालाव सौहैनो हाबाय मख'नो गोनांदि अस्ट्रेलियानि एडिलेड अवेलआव जानाय T20 वर्ल्ड कापआव भारतनि क्रिकेट गेलेगिरि हान्जाया बांलादेशनि हेंथायै गेलेदोंमोन जेराव भारतआ 184 रान आरो बांलादेशआ 145 रान खालामनो हादों भारतनि हान्जाखौ 184 रान खालामनो हानायाव विराट क'हलीआ 64 रान आरो केएल राहुलआ 50 रान खालामनानै मदद होदों दा भारतनि हान्जाया T20 वर्ल्ड कापनि ग्रुप 2 नि टपआव जायगा आवग्रिनो हाबाय मुंदांखा इउटुब चेनेल बिभ'इस चेनेला खैफोदाव दं मोनसे स्ट्राइक मोनबावोबानो बिभ'इस इउटुब चेनेला दानजागोन जायनि थाखाय गोदान चेनेल बेखेवबाय बिभ'इस इउटुब चेनेलनि बिगोमाया गोदान इउटुब चेनेलनि मुङा सन्जय गोदान चेनेलनि गेजेरजों सन्जय अदेबानि बिभ'इसआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनि बिभ'इस चेनेलाव 2 स्ट्राइक फैखाबाय आरो मोनसे स्ट्राइक फैबावोब्लानो चेनेला अरायनि थाखाय दानजागोन दासान्दि बिभ'इस चेनेलाव गोदान भिडिअ एंगारथ'नाय नङा माखासे साननि उनाव भिडिअ एंगारगोन होननानै फोरमायथिदों बिभ'इसआ मख'नो गोनांदि इउटुबाव गोबां गोख्रों नेमखान्थि थायो आरो बेफोर नेमखान्थिनि बारगा हाबा मावोब्लानो इउटुब चेनेला खैफोदाव गोग्लैनो गोनां जायो बाक्सानि बेटबारियाव जानाय कालि फुजायाव मानसि बुथारनाय जाथायखौ लानानै बाक्सा पुलिसआ 2खौ हमबावबाय मुङा गौतम बर' आरो अन्थाव ब्रह्म थांनाय 28 अक्ट'बरनिफ्रायनो खारखोमानानै दंमोन गौतम बर' आरो अन्थाव ब्रह्मआ दा बिसोर 2खौ बाक्सा पुलिसआ बरबरिनिफ्राय हमबाय मख'नो गोनांदि बेटबारियाव खुंजानाय कालि फुजायाव मोननै दोलोनि गेजेराव बुलायलायनाय जाथाय जादोंमोन जेराव बादलिपारा गामिनि 22 बोसोर बैसोनि रुपज्योति दासखौ गाज्रियैनो बुग्लिदोंमोन बुग्लिजानानै गोब्राब जोखोम जानायनि उनाव बिथाङा जिउ रैखाथिनि थाखाय खारलांदोंमोनब्लाबो गोग्लैनानै जिउ गोमाहैदोंमोन जाथाय जानायनि अखानायै फुजा खुंफुं आफादा रुपज्योति दासनि गोथै देहाखौ मोननो हानानै पुलिसनो खौरां हरदोंमोन बेनि उनावनो पुलिसआ गोख्रोङै संदाननानै जाथायजों सोमोन्दो थानाय 12खौ हमदोंमन मुंफोरा फारियै मदन बसुमतारी गुनजित दास राकेश दास जोंखां बसुमतारी अनसाय बर' आरो माखासे गासै 12खौ हमदोंमोन दा बे बुथारनाय केसआवनो फिन 2 बावखौ बाक्सा पुलिसआ हमबाय एबसुनि बाइक रेलिया मोनसे नाटक एबा फावथिनासो होननानै दावराव देख्रेब नार्जारिया बुंथिनायनि सायाव एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथांनि फिननाय दिपेन बर' बिथाङा बुंथिदोंदि एबसुआ माब्लाबाबो फावथिना खालामा एबसुआ माहारिनि गुबै जेंना हारिनि रैखाथिनि थाखाय
थामोनथानि थाखाय आरो गुबुन हारिया बर'फोरखौ नाख्रेबनायनिफ्राय रैखाथि होबोदों। नाथाय नंनायनि नङिनि डिसि अफिसाव गोसोखां बिलाइ गथायनानै खौरांगिरि मेल खुंनायानो दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोननि गुबै थांखि आरो गावखौनो बांद्राय खामानि मावदों बायदि फोरमायथियो होननानै बुंथियो दिपेन बर' बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि एबसुआ खामानि मावनायखौ माब्लाबाबो बुंनानै लाया। गोसो जायोब्ला एबसुआ सानसेयावनो 10 लाख गोसोखां बिलाइ गथायनो हायो होननानै फोरमायथियो दिपेन बर' बिथाङा। मख'नो गोनांदि एबसुनि बाइक रेलिखौ मैयानि सानाव क'क्राझार जिल्ला बासबारि गोजौ फरायसालिनिफ्राय जागायजेनदों आरो गसाइगाव आरो जमदुवार दख'रानि रायजो राजाफोरजों सावरायलायदों, जेराव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ रैखाथि होनो थाखाय सोरखारनिसिम दाबि दैखांदों, हा हुनि रैखाथिनि सायाव सावरायदों, फरेस्ट राइट्स एक्टनि गेजेरजों हानि पाट्टा होनायनि खामानिखौ थाबैनो मावनो थाखाय सोरखारखौ खावलायदों। बेनि अनगायैबो गुन गोनां सोलोंथाइ, समाज बेरेखा खामानि, जौ, जुवा, ड्राग्स, मानसि लांखारनाय, उन्दै बैसोआव जुलि जानाय, दायना फोथायनाय बायदिखौ समाजनिफ्राय गैया खालामनो थाखायनो एबसुआ खामानि मावदों होननानै फोरमायथियो दिपेन बर' बिथाङा। आरो आइननि नोजोराव दाय गोग्लैनाय NDABफोरखौ राजखान्थि आरो जुडिसियेलनि गेजेरजों उदां खालामनो थाखाय रायजो राजाफोरनि जि दाबि बेखौ गोख्रों खालामनो थाखाय आरो बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ सम मथे मावफुंनांगौनि थाखाय दाबि खालामदों आरो सम मथे जायाब्ला एबसुआ सोमावसारनायनि हाबाफारि लागोनबो जानो हागौ होननानै फोरमायथियो दिपेन बर' बिथाङा। बिटिसि सुक्ति आरो बिटिआर सुक्तिखौ लानानै बर' समाजनि सासे सिनियर सिटिजेन हिसाबै रायजो राजाफोरनो सांग्रांथि होफैदों आजिरा मोननाय फोरोंगिरि बिन'द कुमार ब्रह्म बिथाङा। बिथाङा बिटिसि सुक्ति आरो बिटिआर सुक्ति मोननैबो सुक्तिनि दफाफोरखौ मोजाङै फरायनानै नायबिजिरनो थाखाय बर' रायजो राजाफोरखौ खावलायहरदों, जाहाथे उननि समाव बर' हारिया खैफोदाव गोग्लैनो गोनां जाया। बिथाङा फोरमायथिदों दि बिटिआर गोरोबथानि 3.3 दफाया बर'फोरनि थाखाय गिथावना खहा लाबोनो हागौ। मानोना बिटिआर गोरोबथानि 3.3 दफायाव लिरनाय बायदिब्ला बिटिसिनि समस्तिफोरखौ ट्राइबेलफोरनि थाखानाय रिजार्भेशनाव गोहोम खोख्लैयालासे 60 समस्तिसिम बारायहोनायनि खोथा दङ, जायनि थाखाय जोंनि बियाबफोरखौ गोरलैयै बांगोन बायदिखौ नुहुराखै होननानै फोरमायथियो बिथाङा। बिथाङा बुंथिबावो दि बिटिसि गोरोबथानि बायदिब्ला बिटिसिनि 40 बियाबनि मादाव 30 एसटिफोरनि थाखाय रिजार्भ दं। बेनि अनगायैबो 5 बियाबाव एसटि आरो जेनेरेलनि थाखाय रिजार्भ आरो आद्रा 5याव स्पेसियेल जागोन होननानै लिरनाय दं। नाथाय बिटिआर एकर्डआ एक्ट जायोब्लानो बिटिसि गोरोबथाया इनभेलिड जागोन आरो बिटिसि गोरोबथाया इनभेलिड जायोबानो एसटिफोरनि थाखाय बे रिजार्भेशना थानाय नङा। बेराफारसेथिं बिटिआर गोरोबथानि बायदियै एसटिफोरनो कनस्टिटिउसनाव 10% हिसाबै जि रिजार्भेशन होनाय दं बेबायदियै जागोन। बेबायदि जायोब्ला बिटिआर गोरोबथानि 60 बियाबनि मादाव एसटिफोरा खालि 10%ल' रिजार्भेशनखौ मोननो हागोन। बे हिसाबै बिटिआराव 60 बियाब थायोब्लाबो एसटिफोरनि थाखाय 6ल' रिजार्भ थागोन। बेनिखायनो बिटिआरनि खुंथायाव थानाय बिबानगिरिफ्रा जाहाथे बेनि सायाव जुक्तिजों खेंफोरथि होयो बेनि थाखाय खावलायहरो बिन'द कुमार ब्रह्मआ। जम्मु एन्ड काश्मीराव फिन 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामा जिल्लायाव गुबुन गुबुन जाथायाव लाश्कार-इ-तैयबा उदखारि हान्जानि 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। गावथारनो हानाय 3 उदखारिनि मादाव सासेया लाश्कार-इ-तैयबानि कामान्डार मुङा मुख्तार भाट। पुलवामा जिल्लानि कान्दिप'रा आरो अवन्तिप'रायाव 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। काश्मीरनि एडिशनेल डिजिपि विजय कुमार बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला उदखारिफ्रा सिकिउरिटि फर्स थाग्रा मोनसे केम्पआव गाग्लोबनो नाजादोंमोन। बेखौ खौरां मोननानैनो पुलिस आरो आर्मिया जथायै अपारेशन खालामदोंमोन। बिथांमोननि जथायै अपारेशन खालामनायावनो गुबुन गुबुन जाथायाव लाश्कार-इ-तैयबा उदखारि हान्जानि 3खौ गावथारनो हादों आरो बिसोरनिफ्राय गंसे AK-47 राइफल, गंसे AK-56 राइफल आरो गंसे पिस्टल मोननो हादों आरो मोनसे गेदेर जाथाय जानायनिफ्राय रैखा मोननो हादों। रिपर्टनि बायदिब्ला बुथारजानाय कामान्डार मुख्तार भाटआ CRPFनि सासे एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर आरो 2 RPF पार्सनेलफोरखौ गावथारनायाव आखाइ दंमोन। काजिरङा नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भनि बागरि रेन्ज आरो कहरा रेन्जआव दावबायारिफोरनि थाखाय इलिफेन्ट साफारि एबा मैदेरजों दावबायनायखौ मैयानिफ्राय अदेबानि 2 नबेम्बरनिफ्राय बेखेवनानै होबाय। काजिरङा नेशनेल पार्कनि अथ'रिटिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 2 अक्ट'बरनिफ्रायनो काजिरङा नेशनेल पार्कखौ बेखेवनानै होनाय जादोंमोन, नाथाय खालि जिप साफारिखौल' दावबायारिफोरनि थाखाय गनायथि होनाय जादोंमोन। इलिफेन्ट साफारिखौ अखानि थाखाय दोनथ'नाय जादोंमोन। 2 अक्ट'बरनिफ्राय जिप साफारिखौ गनायथि होनायनि उनाव दासिम 27,300 दावबायारिफ्रा दावबायहैबाय। बेनि मादावनो 278 दावबायारिफोरा फरेन कान्ट्रिनि अदेबानि गुबुन हादरनि दावबायारिफोर होननानै फोरमायथिदों।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों